खान्थाल आलु खान्थाल फिसा फिसा मोननाय बोथोराव खान्थालनि ओंख्रिखौथ' खेबसे जायाबा माने जाखाथारा आरो खेबसे जाखाथारगोन। ओमफ्राय बे खान्थाल आलुनि ओंख्रिखौना ओरैबायदि गोथाव मोनो आङो। एसे मोजाङै संनांगौ आरो एसे मस्ला मस्लि थावफ्राथ' गोग्लैखायो, खिन्थु बेदर बायदि मोनजालायो। जाय जाय भेजिटेरियान बेदर ना जाया बिसोरनि थाखायथ' मोनसे सुपार रेसिपि आरो। आङो बेखौहाय दिनै पाराथाजों जागोन। ब्रेकफास्टआवनो संदों आरो लान्चनि थाखायबो आं एसे दोनगोन, खिन्थु ब्रेकफास्टआवहाय जागोन। खान्थाल आलु ओंख्रिखौ ओरैनोथ' मस्ला मस्लि होनानै सङो, खिन्थु आङो दिनै गाइखेर दाखाजों संगोन। गाइखेर दाखाजों संनानै आरोबाव बिनि गोथाव जानायखौ आरोबाव बारायहोबावगोन आरो जोबोद गोथाव जाखायो। मिरामिस जाग्राफ्रा एकदमसे मास्ट माने ट्राइ खालामथार आरो बेखौहाय। बेजों लोगोसे मुला बिलाइबो दंमोन, बेखौ साइड डिश माने एवफागोन आङो। ओमफ्राय दा खान्थाल थाइसे नै बेबायदि लाबोदोंमोन, जोबोद आथा दङ दै, गोथांथार मोनदां खान्थाला, माने खागदानथार मोनदां। थ' खान्थाल माने थाइसे ससेखौल' इउस खालामगोन आङो, मानोना रावबो एफाराब जाग्राबो गैया, साब्रैल', सानैयाथ' उन्दैफोरसो, जों सानैल'सो ना गिदिर गिदिरफ्रा। ओमफ्राय एसे स्पाइसि मस्ला मस्लि ओंख्रिफोरखौथ' बाराद्रायबो जानो हायाना, साइडआव एसे दालि दुलि थाखायो, थ' बेजोंनो जायो आरो। थ' बेबायदि हानानै लाबाय आङो प्रेसार कुकारावहाय मोनसे हुइसेल गाबहोगोन आरो, ओमफ्राय बिनि दैखौ गारगोन। फुल्लि मोनहोनो नाङा आरो, मोनसे हुइसेल माने एसे माने गोरा गोरा थायो, खिन्थु एसे मोनो आरो, बेबायदि जानांगौ। ओमफ्राय बाहाय आङो सामब्राम गुफुर, हाइजें, सामब्राम गोजा गासिखौबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। बेवहाय सामब्राम गुफुर हाइजेंआव एसे संख्रि होनानै देबा थाब गेब्लेसिना स्मुथसिन जायो। थ' देनानै लाबाय आङो। ब्रेकफास्टआव पर'था जागोन नालाय, पर'थाजों खान्थाल आलु। थ' बिनि थाखाय आङो आथायाव संख्रि ओमफ्राय थाव एसे मिक्स खालामनानै दोनखाबाय। दा मोनसे सारायखौ बसायबाय आङो, बेवहाय आलुखौ बेबायदि हानानै लादोंमोन, हालदै संख्रि होनानै फ्राय खालामनानै लाबाय। बे थावआवनो आङो बे खान्थाल रुफ्रामनायखौहाय एवदबनानै लानोसै। ओमफ्राय बे समावनो आङो नै बेवहाय गाइखेर दाखा खुरैसेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाखाबाय। दा बे सारायाव आरोबाव थाव लुदेरनानै बेवहाय दारचिनि, मोननै टाइपनि इलाइचि, तेजपाता, लं एवनानै सामब्राम गोजाखौ मोजाङै एवबाय, सामब्राम गुफुर हाइजेंनि पेस्टखौ हरबाय। बेवहाय माखासे ड्राइ मसाला एड खालामनोसै, coriander powder, red chilli powder, हालदै पाउडार। ओमफ्राय बै सामब्राम गुफुर हाइजें देनायाव आङो एसे जिरा होफाखादोंमोन दै, ओंखायनो जिरा पाउडार आङो इउस खालामाखिसै। बेनि उनाव मोजाङै जेब्ला एवो गाइखेर दाखाखौ हरनानै मोजाङै एवनोसै। दा बेवहाय संख्रि, ड्राइ कसुरि मेथि हरनानै गाइखेर दाखाखौ मोनजासे एवबाय। बेनि उनाव बै एवनानै लानाय आलु खान्थालखौ हरनानै दै होनानै बेखौहाय खोबहाबनानै मोजाङै फोमोननोसै आरो। दैखौ एसे बुरजा एड खालामनानै गोदौहोनोसै। बे समावनो नै बे आथा नानायाबो जाबाय। एसे गिदिर गिदिर बल्सआव आङो डिभाइड खालामनानै दोनखाबाय, मानोना पर'था नागोन ना, पर'थायावथ' एसे गिदिर गिदिर रोजा रोजाबासो गोथाव जायो। थ' ड'खौहाय आङो रेस्टआव दोनथ'बाय। बे समावनो नै दैया रानबाय, खेबसे दै रानबाय, खिन्थु आलुआ एसे मोनबावनांगौ। थ' आरोबाव दै होनानै खोबहाबनानै आरोबाव दैखौ रानहोबाय। दा आलुआ नै मोजाङै मोनथारबाय। दा एसे दै एड खालामबावनानै मोजाङै गोदौ होबाय आङो। ओमफ्राय एसे ग्रेभि दोनबाय आरो, बे ग्रेभियाना उनावबो रानबावगोन आरो। थ' रेडि जाबाय। दुन्दिया थुन्दिया होनो हायोबा होबाव, ओमफ्राय गरम मसाला पाउडारबो स्प्रिंकोल खालामनो हायोबा खालामबावनो हायो। थ' रेडि जाबाय खान्थाल आलु ओंख्रिया, एकदमसे मसालेदार स्पाइसि जाखादों दै, बिराद गोथाव बेदर बायदि। मुला बिलाइखौ सुनानै हानानै लाखादोंमोन, बेखौ एवबाय आङो थाव गोथाङाव। सामब्राम पियास एवबाय, सामब्राम गुफुर एसे होफादों, ओमफ्राय आरो मा होनबावनो, संख्रि एसे होनानै खोबहाब खोबहाब फोमोनबाय। मुला एवनायाबो रेडि जाबाय। साइड डिश माने टिफिनावबो हरनो मोजां। ओमफ्राय पराथाखौ बेबायदि गुवार गुवार गल गल नाबाय, बिनि उनाव बेबायदि फल्ड खालामबाय आङो, ट्राइंगोल शेप होबाय। बेबायदि ट्राइंगोल शेप बेबायदि फल्ड खालामनानै नायोब्ला सावोब्ला एसे लेयारबो नुयो आरो। माब्लाबा माब्लाबा एसे गुबुन गुबुन रोखोमनि सावनानै जानो लुबैयोना, जेबो फ्लेभार गैया, प्लेन, खिन्थु जास्ट बेबायदि फल्ड खालामदों आरो। ओमफ्राय सानफ्लावार रिफाइन अइलजोंनो आङो बेखौहाय फ्राय खालामदों। नोंथांमोना हायोब्ला घि नङाबा बाटारजोंहाय एवनो हागोन, आरोबाव गोथावसिन जागोन। सोरबा सोरबा घिखौ मोजां मोना, थ' नोंथांमोना बेबायदि सानफ्लावार अइल रिफाइन अइलजोंनो फ्राय खालामबानो जाबाय। ओमफ्राय नुबायना माबायदि मोजाङै थिफुदों, ओमफ्राय बिनि लेयारखौबो जोबोद मोजां नुयो दै। गासिखौबो सावबाय आङो। ओमफ्रायहाय ओंखामबो संदों दे आङो बेजोंहाय, मानोना फुङावनो जोंना गासिबो संनायानो बांसिन टाइमावनो जायो, माने अफिसनि थाखाय टिफिनबो हरनांगौ नालाय, ओमफ्राय जालांनायनि थाखाय बेजों लोगोसे जोंनिबो ब्रेकफास्ट। थ' बे ब्रेकफास्टआव जोङो पर'था जागोन, ओमफ्राय अफिस टिफिनावबो हरगोन बेखौनो। ओमफ्राय हासबेन्डआ ओंखाम जालांगोन, ओंखामजों बे दालि, बे खान्थाल आलुनि ओंख्रि। आसा थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै।